खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसे बरावबाय सोबाय माजे भगबाननि महर लाना सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद नायलांबानो जाबाय एसे इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आरोना आङो सिगाङावनो बुंखाबाय सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदों अननानैहाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय ओमफ्राय बहुद गोबावनि उनाव दिनैसो बार खोलो खोलोखौ मोन्दों आरोना थान्दा आरोखि माने एसे दालाय नङा दिनै 27 ओमफ्राय 27आव बयनावबो एसे थान्दा जादों खोमा ना जोंनाव क'क्राझाराव बर्थमान एसे थान्दा जादों दिनैहाय मैया मोनायाव एसे अखा हादों नालाय 26नि मोनायावहाय ओमफ्राय 27आवहाय थान्दा आरो ओमफ्राय दा आङो फिसालाखौ स्कुलाव लांनो ओंखारदों आरोना माने दिनैनिफ्राय 27निफ्राय 7:30आवनो क्लास जागोन ना ओरैनोथ' माने 8:30 जायोमोन 7:30निफ्रायनो जागोन होनना बुंदों नालाय थांनो ओंखारबाय आरो हास्लाबा जादों जोंना बिदिनो आरो नै सासेयाबो लिलाला रेडि जानानै दंबावो स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगआव मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजोंहाय दोननानै फैबायबो जोङो ओमफ्राय बेयावनो दसे खावब' बिमा फिसा ओमफ्राय बारनि मजाखौ एसे लाबाय आरोना लामायावनो थांसै बारा गोबाव थाला जोङो ना मा नै बोबाय ओमफ्राय थाबथां थिबथां बानायखानोसै दिनैनि आदारा नै ओमफ्राय आंना थालिराव खालुसो आरोना रानथाब खुन्थाब जालायलायबाय ओमफ्राय सयाबिनजों लागायनोसै ओंख्रियालाय दङ नै एभेलेबेल आरोना सजना एसे दङ भिन्दि एसे दङ खांख्रिखलाबो दङ लेबु थाइबें आरो नै बिमाया मैथा लाबोफानाय दा बुंसै माला जाबावगोनथाय आं दिनै बाहेरायावनो थांनो बानानै जेबो लायासै ना नङाबा अमा लाबोना जानांसिगोन रानलायलायबाय नै ओमफ्राय नैबे सजनायाहाय बेबो लालियाफारानि खिन्थु जोंनि बिखुनजोआ लाबोनाय नङा आरोना जोंना गैया बियो बै लोगोनि बिखुनजोआबो फैदोंमोन नालाय बियो लाबोनाय ओमफ्राय बेखौनो आंनो थाइनै गालांबाय गावनोबो थाइजौ थाइथाम सोना हरबाय बेबादि आरो बिदिनो बोरैबा ओंख्रि ओंखामफोर बुरजा सफैदोंबा राननानै जायो आरोना जोङो ओमफ्राय माखासे गामिनिफ्राय थाफैनायाथ' एसे गोजान जाजोबो नालाय ओंखायनो बिसिनिसिम सौहैस्लाबा आरोना बिसिनि मालफ्राबो जोंसिम सफैस्लाबा होनना बुंजायो ओमफ्राय बेजों जों खाथि नालाय ओंखायनो लांलाय लाबोलाय एसे सोलियो आरो अननाय एबा अननाय मोनो होननाय बादिसो गामिनि एसे ज' थायोबा खौसेथि बादि मोनोना गामिनि दुश्मन जानानै थालायलायबा अबेबा दाबसे जायगायाव थानायफोरा मा जागोन एरना हरलायलायगोन उमुगा बिदि होननानै गामिसिम लोगो आंखौ एरना हरगोन आं लोगोखौ एरना हरगोन सानैजों खौसेथि जायोबा माबा मोनसे मावखुमादों जाखुमादों बथलसो लोंखुमादोंबाबो खिथाहरनाय नंलाब्रा बिदि नङाहाय जोंना ओमफ्राय आरो माथोबाव नोंथांमोना नायलांबाय थादो थान्दायाव होननानै एसे आइडिया मोनखाबायना आंहा दिनै मा टारगेट दङ फारि देखायलांनोसै खामानिखौ थाब मावना लागोनसै आरोना बिदिनोसो होखावगोन आंनानै डाइरेक्ट सयाबिन एवग्रोनानै दोनग्रोलायला आरोना माइलबोलि जायो गोथाव जाबानो जानायालाय एवलाबायो आंना बिदिनो थालिर दावखायाबो नै जि बोरैबा जालायबाय एसेयावनो मोनलांसैसोमोन बेफोरखौ बारा गोबाव दोननानै जाजाया ओरै दालि मोनखाबाय ओमफ्राय नैबे भाजिया मैयानिसो आरोना खांख्रिखलाजों आलु एवजादोंमोन ओमफ्राय ओरै कन्टिनिउ माबा मा होनो दैल' होनांसिगौ आरोना ओंखामबो जाननानै लाखाबाय बेनिफ्राय बोरो नानि बोरो नानि ए भगबान सोना ओंखामानो जाया फिसाजोआ दासान्दि आरोना रानलायलायबाय अन्थाव बाथाव 6 दिनसो जाबाय नानि आं माम संबाय दे मा दे माम जागोन दे जागोन ना जागोन हो जागोन आलु दालि जागोन दे जागोन जेबो बुङा दाख्लै 6 दिनसोनि सिगाङावहाय दालिजोंबाबो जायोमोन आरो गाव आलु जानो लुबैदोंबा आलु बेलासि माने रुनानै होब्रबलायनांगौमोन आरोना आङो ओंखामखौबो जायोमोन ओमफ्राय दा मा जादोंथाय 6 दिनसो आं ओंखामानो माने जाया जानोबा जानो होनगौमोन बे आं सोंनायाव ओमफ्राय जानो गोसो गैया बियो जाया बिराद टेनसन जागासिनो आं ओमफ्राय आरो जुदि नै जाबावबा आं दाख्लै सानदों गरमजों जायाखै नामा गरम मोनना बोरैबा मोनदों नामा जोंबो बोरैबा मोनो दै लोङै साननानै थादोंमोन आरो आङो ओमफ्राय नै दा थान्दा गोलैबायना दिनैबो जायाबा गाबोनबो जायाबा आं डक्टरनावसो एसे लांनोसै आरोना सिंफ्राव माबाफोर सिथरफोर माबाफोर मोजां नायना हरगोन ना बिसोरो बिदि साननानै दङ आरोना आङो बिराद टेनसन जायो आं उन्दैफोरा जायाबा आरो दाखालि गावनि बार्थडेआव एसे केक जाबाय अखानायै आरो जेबोआनो जायासै गाइखेरजों ओंखाम होबाय गाइखेरजों ओंखामबो जाया गाइखेर होबाय गाइखेरबो जाया खिचड़ी संना होबाय बेखौबो जाया ओमफ्राय नै मैया बेलासियाव दाख्लै माइब्रा जादोंमोन नालाय ओमफ्राय माइब्रा एसे संनानै होलायबाय आङो बेखौ एसे जाबाय ओंखाम जाया ओमफ्राय बे बिमानि गाइखेरानोसै आरो बिसिनियाव लिंफ्लेबाय थानोसै बियो बिराद माने सिङाव मा जादों बोरैबा मोनदों नामाथाय मानसिया लांथारनोसै आरोना आं डक्टरनावहाय दै एसे होबाय माने लाब्रा एसे गोरान खालामगोन आरो आङो ओमफ्राय फिसाजोनि बार्थडेनि बेलुन आद्राया बेल'सै आरोना
बे फुलांजोब्बाय निजेनो ओमफ्राय आंबो बेयावनो बार्थडे मानायखानोसै आरो माथो गोदान बेलुन लाबाय थानो बबे मायथाइयाव जोनोम जानायमोन मा डेटआव जोनोम जानायमोन केक जानायजों लोगोसे नोंथांमोननो फारि फोरमायलांसै आरोना मा होनो साथाम साब्रै आगैमोननि कमेन्ट मोन्दों आङो आब' नोंना बेसेबां बैसो जाखो आब' नोंना बेसेबां बैसो जाखो स' आगैमोन बे ब्लग्सआवनो आङो खिथालांजोबगोन आरोना आङो बेसेबां बुरैखो आरोना जबा मुसाहारिनि बार्थडेआ माला बेखौ बार्थडे केकआ ओमफ्राय फिसाजो बावलि जाखोन्दा आरोना बेजोंनो गोसो गोरबोजों गोजोननाय लानोसै आङो एसे जाख्लानानै होनानै आरो हेपि बार्थडे टु मी सनाफोर माफ खालाम आं आंनि फिक्स बार्थडेखौनो आं मिन्थिया मानो होननानै बुङोबा आंना जेला जन्म जादोंमोन बार्थ सार्टिफिकेट आंनिखौ दिहुनाखै आरोना बाबामोनहा गैयामोन आंना गैया आरो आं मिन्थिया माने ओमफ्राय मा होनो जेलानाखि एल पि स्कुलाव फरायबाय ओमफ्राय मेम मोनहा सुलेखा सिंगार मेम मोनहा जोंनि मेम नालाय बायद' नालाय जों बिसोरजों फोरोंजानो मोनो नालाय जेला फाइभआव गलांनोसै फाइभआवथ' अब्ला बिजनियाव थांनांसिगोन ना ओमफ्राय सार्टिफिकेटआ नांसिगोन ना डेट अफ बार्थ नांसिगोन बिथांमोन बानायनानै हरनायसो आंना अरिजिनेल गैया बिथांमोना बारा बानायदोंबा बारा बेनोसै खम बानायदोंबा खम बानायदों बेनोसै आरोना ओमफ्राय बाट बिथांमोना एसे बारा बानायनानै हरदों आरोना माने बै समावहाय फाइभआव गलांबाथाय 10 बोसोर 4 मास 5 मास बेबायदि लिरनानै हरोमोन आरोना स' जायना आसलि गैया बिदि लिरनानै हरदों आरो बिथांमोना ओमफ्राय बेनो सोलिगासिनो दङ बेनो सार्टिफिकेट जाहैबाय आंना बेखौनो दा आसलि साननांसिगोन आङो जेराव नांगौबा बिदिखौनो होयो दा मेट्रिकखौबो बेजोंनो होबोबाय बर्डनि एग्जामफोरखौ बेजोंनो होबोजोब्बाय आरो ओमफ्राय मोजां उरायनाङा दे गाज्रि मोननो नाङा आइ बाबाया दिहुनाखै आरोना माने मिन्थिया मा होनबावनांगौ जन्म जादों खुसि जादों बेबायदिल' खोमा आरोना ओमफ्राय जे मोनसे बिदि दिहुनहैनांगौ बे नङा आरो माने जोङो न'आवनो जन्म जादों जाहैदों खिन्थु डाक्टारखौ लेंहरदों आरोखि बे बुरियाथ' थाखायोमोन गोदो आरो जोंनि मेन आबै उथुमाय हास'ग्रामोन आसलि आबैया आरोना उथुमाय हास'ग्रामोन ओमफ्राय स' दा गैया आरो आंना अरिजिनेल आरोना बेनो ओमफ्राय अब्लाबो आङो माने एसे आइडिया खालामबाय जेनेबा आइयाबो जेनेबा एसेखिनिखौ मिन्थिगौ जे आंनि आसपासाव सोर जन्म जादों आंनि बेसेबां खय मासाव सोर जन्म जादों आंनि 5 मास 6 मास सिगाङाव आबैखौ सोरनि फिसाखौ उथुमाय हास'नो लेंफैदों गामिनि नालाय बेखौ मिन्थिगौ आरो ओमफ्राय बिसोरनि हिसाबै आङो हमबाय आरोना बिसोरनिफ्राय आंना उन्दैसिन जानांगौमोन जेनेबा उन जन्म जादों नालाय खिन्थु आंना बिसोरनिफ्रायबो आगोल जानानै दं आरो बिदिनो माने आंना एजआ सार्टिफिकेटआव बारायनानै दङ बेफोरखौ मारगुलि सागोथ' नागिरखाया नालाय बाराबाबो खमबाबो जायखिजाया दङ आरो बेबादिनो ओमफ्राय उनावहाय ओरैनो सार्टिफिकेटआव बानायनानै हरनाया आंना सेप्तेम्बर 1 बानायना हरदोंथ' दा आंना बेनो आरो बेखौनो लानानै सोलिगासिनो दं खिन्थु आं सेप्तेम्बराव जन्म जाथाराखै आइया बेखौ सियर होनो हायो मारै होनो हायो होमबा बैसागोआ माला जायो एप्रिलाव जायोना बैसागोआहाय ओमफ्राय बे एप्रिलाव जायो नालाय माने जेलानाखि आंखौ आइया आं गोरलैमोन जेलानाखि 15 दिन 16 दिन बेफोरबायदि आइया बारा एथ'बां गोसोआव गैला जाहैदों आंखौ माने लानानै आइया बैसागो नायहैदों जाहैदों न' सेरावनो मोनना जोंना बैसागोआ आंखौ बैसागो नाय आं नोंखौ 20 दिन ना बिदिबायदि जानायखौनो लानानै बैसागो नायहैदोंमोन फांसन नायहैदोंमोन ओमफ्राय बे हिसाबै आंनि जन्मआ माने मार्चआव थांनांगौ आरोना ओमफ्राय आरो आइयाथ' सनखौ गोसोआव गैला बेस्रा ओमफ्राय अब्लाबो बिथाङा बेसेबां जाखो होननानै आंखौ बुङोमोन आरो ओमफ्राय दा सोंबा खिथानो रोंला बेस्रा माथो बुंबावनो ओमफ्राय आरो आंजोंनो सानसेनि सासे जन्म जानाय लोगो दङ नायफ्लांदोंबा सना ओमफ्राय सानसेनि आरो आंहा माबा फुङाव जादों ओमफ्राय बेहा मोनायाव जादोंनो आरो मा ओमफ्राय बेथ' बुंबाय थेट फाग्लि जोंनालाय मालाय फागिजों राखो होननानै आरोना एसे आवगोलनि खोथा बियो आंना बारा जानानै दंथारो नालाय जोंलाय माने फागिजों जानांगौ होनना बुंदों आरो मिनिनो ना रागा जोंनो ना दुखु मोननो साख्रि नागिरनांगौबाथ' जालायानो जानोसैमोन खमायनांगौ बारनानैसो दं नालाय स' आंना बेनो सनाफोर आं बबे समाव केक हानो मा खालामनो जेबो मिन्थिया बाट आंखौ सोर उइस खालामो मिन्थिबाय एक सेप्तेम्बरावहाय बेंकनि मानसिया आंखौ उइस खालामहरो हेपि बार्थडे बिसोरसो आंखौ उइस खालामो बाखि रावबो मिन्थिला मारगुलि डेन्स स' सनाफोर बेनो ओमफ्राय अब्लाबो आंनि बे लोगोफोरनि आसलि सार्टिफिकेटफोरखौ नायनानै आं आसलिथारखौ खिथाला आरोना एथ'बां 30नि बारबाय आरो 30थ' फुरा जाबाय बिनि एसे गोजौआव थांबाय आरोना आसलिथारखौ एडजास्ट सार्जखौ खिथारा आरो डेटखौथ' आं मिन्थिया बेखौ खिथाखाबाय खिन्थु मान्थखौ आइया मिन्थिबाय मार्चआव आइ बुंनाय हिसाबै आं मार्चखौ हमबाय आरोना आइया सैत्र मासाव जन्म जादों होनना बुंदों आंखौ बे हिसाबै आं मार्चखौ हमबाय ओमफ्राय आइयाबो डेटखौ गोसोआव गैया
बाबानावबो जोङो सोंनाय जायाखिसै जों रंजानो जायाखिसै एखमबा रायलायबाय बिदिनो जोबलांबाय मिनिलांबाय दाथ' बाबायाबो गैला बार्थडे बुर्थडे जेबोआनो मिन्थिफेराबा हाफेराबा गाज्रि मोननो नांला ना कन्टेन्ट लेस भिडिअ लाबोदों होननानै स' माखासे आगैमोन आंखौ सोंदोंमोन नालाय एसआ बेसेबां होननानै ओमफ्राय आं फिसाजोनि बार्थडे बेलुन टेलुनखौ नुफिननानै गोसोखांबाय आरो स' आं बेखौनो दिनै शेयार खालामनोसै आंनि बैसोआ बेसेबां मिथिया एडजास्ट मिन्थिया दालाय आरो माथोबा बिमा बुरियालाय ना खिन्थु आसलिखौथ' मिन्थिला खिन्थु दा 9 सेप्तेम्बरखौनो हमनानै सोलिगासिनो आरो ना ओमफ्राय सनाबोथ' मिलायखाया नालाय बेखौ आं नोंसोरनो खिथालायला बाट 30नि गोजौआव थांबाय होननानै बेखौ सियरसै आसलि डेटखौ मिन्थिबासोमोन बेस्रा मालाबाफोर फौजि बिथाङाबो दिमागाव फैगौमोन खोमा आंना बिजिनि बार्थडे एसे केक हानो थांनोसै बे समाव थांनोसै होननानै दा मिन्थिया नालाय गैया बिथाङाबो उइस खालामा मोनथियानोबा आं बेनोबो खिथाखाबाय आंना फिक्सआनो नङा होननानै माला उइस खालामबावनो बेस्रा खालामा स' भिडिअखौ बारा गोलाव खालामला जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ फरायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय बेबादि फिक्स डेट गैयैखौ बे बावलि केकजोंनो बार्थडे मानायाबालाय आरो माथोबाव ना स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय